Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो नोंथांमोना मोजाङै दङ। दिनै 10 जानुवारि राङारि अनसुंथाइ सोनाय डेट बेनो जाबाय अरुणोदय मोनगोन ना मोना एबा हाबगोन ना हाबा दिनै राङा नोंथांमोननिया। लेटेस्ट साख्रि आसामनि साख्रि ओंखारदों MTS लेभेलाव क्लास 8 पास 10 पास लेभेल फिजिकल डकुमेन्ट्स भेरिफिकेशन BTC साख्रि गुड निउज बिनि सायाव मा पस्टआ आं नोंथांमोना डिटेल्सखौ होगासिनो दङ। जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे सरकारि साख्रि आसनि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों थांग्रोनो माखासे साख्रिनि डिटेल्सआव जोङो नायनोसै। दा लेटेस्ट आपडेटआ बेनो आसामनि गोदान साख्रि MTS लेभेलाव एबा माल्टिटास्किं स्टाफ ओंखारदों। सेलारिया जोबोर मोजां पस्टआ 26 दङ बिनि गेजेराव सेलारिया 2,000 निफ्राय जागायनानै 52,000 पार मान्थ आरो ग्रेड पे दङ 3,900 पार मान्थ आरो दाथ' 8 पे कमिसन नांसिगोन मोनजेननायाव नोंथांमोना 35 नि खाथियाव सेलारि मोनगोन ग्रेड 4 बाबो। दा जोबोर मोजां दायो साख्रि मोनोबा दानि लेभेलाव। दा बिनि अनलाइना जागायबाय आरो बिनि लास्ट डेटआ अनलाइना माने मैयानिफ्राय जाबाय दे लास्ट डेटआ 26 जानुवारि दङ। दा एग्जाम फिसआ 250 पेमेन्टखौ नोंथांमोना खालामनांगोन। STP आव 7 पस्ट दङ जोबोर मोजां जोंनि STP आव आरो नैबे आनरिजार्भआवबो जोङो मोननो हायो। टटेल पस्टआ 26 दङ। दा बेखौ जों मिन्थिबाय दानिया बिनि सेलेक्शन प्रसेस आरो बैसोआ नोंनिया 18 इयार्सनिफ्राय 45 इयार्ससिम बाव एप्लाइ खालामनो हायो। देन नेक्स्टआव बिनि क्राइटेरिया होनोबा बावहाय मिनिमाम नोंथांमोना क्लास 8 पास जाबानो हागोन आरो लोगोसे HS LC सिम खालामनो हागोन एबा 10 पास सिम खालामनो हागोन। 10 पासनि बाराया एबा HS पासआ डिग्री पासआ बावहाय एप्लाइ खालामनो हाया दे। बाव माखासे स्पेशल क्राइटेरिया लाखिदों। एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन बेखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामना लानांगोन जुदि गैयाबा दंखायोबा बेनो जागोन आरो। दानिया बिनि सेलेक्शन प्रसेसआ फार्स्टआवनो एग्जाम लागोन 70 नाम्बारनि सिलेबासआ GK दङ कारेन्ट एफेयार्स दङ बिनिफ्राय इंलिश दङ आरो मेथ्स दङ। देन बिनिफ्राय 20 नाम्बारा एसामिस लेंगुवेज टेस्ट बाव लागोन बावहाय 20 नाम्बार दङ बिनि गेजेराव नाम्बार 8 नोंथांमोना मोनथारनांगोन होमबासो पास खालामगोन। दा बेखौ जों मिन्थिबाय। दानिया बाइबा टेस्ट दङ बाइबा टेस्टआव 20 नाम्बार दङ। एग्जामाव माने मोनसे पस्टआव साबाखौ माने लेंहरगोन आरो माने मोनसे पस्टआव साबाखौ बाइबा लानो लेंहरगोन बेनो जाबाय। देन बिनिफ्राय नोंथांमोना बावबो बाइबायाव 20 नाम्बाराव 12 नाम्बारखौ लाथारनांगोन होमबासो पास खालामगोन बेखौ बुंदों आरो। देन हाउ टु एप्लाइ होनोबा अनलाइन एप्लाइ खालामनांगोन लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव। दा बेनो जाबाय एप्लाइ लिंकआ बावनो दङ लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव। नैबे फार्स्ट रेजिस्टारा बावहाय नोंथांमोना क्लिक खालामनांगौ आरो क्लिक खालामनानै गावनि ID होनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो। बेनो जाबाय नोंथांमोननि हाइकर्टनि साख्रि MTS पस्टआव। दानिया 750 रां दिनैहाय नोंथांमोननि रां मोननो गोनां अरुणोदय दिनै रांखौ सोनाय नङा। दिनै 10 जानुवारि एबा 10 तारिखमोन फैसा सोनाय एबा राङारि अनसुंथाइ सोनाय डेटमोन नाथाय दिनै नोंथांमोना रांखौहाय मोननाय नंला। मानो मोननाय नंला होनोबा जों मिथिखादोंमोन जे एप्रिलसिम माने नोंथांमोननि 9,000 रां सोगोन नालाय बे 9,000नि गेजेराव 3,000या बैसागु स्पेशल गिफ्ट होनो नागिरदों सरकारा। दा बेखायनो बे रांखौ 20 फेब्रुवारियाव मोनगोन दायो जानुवारियाव मोननाय नङा मार्चआव मोना एप्रिलावबो मोना। नाथाय 20 फेब्रुवारियाव खनसेनो रांखौ सोखासिगोन बेखायनो दिनै मोननाय नङा। मानोना खायसे मोनगोन सानदोंमोन नालाय बावनाव दङगोन बेखायनो नोंथांमोननि गोसोआव खोख्लैबाय दिनैहाय नोंथांमोननि राङा हाबनाय नङा दे बेनो जाबाय राङारि अनसुंथाइ। दानिया फैबाय BTC साख्रिनि गुड निउज बेनो जाबाय टेट। टेटखौहाय फोसावबाय बिथां EMआ बुंदों जे फिजिकल डकुमेन्ट्स भेरिफिकेशन जेनिखि नोंथांमोना LP आरो UP लेभेलाव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बेनो जाबाय BTCनि आन्डाराव 984 पस्टआ। दा बिनि फिजिकल डकुमेन्ट्स भेरिफिकेशन डेटआ जागायगोन 17 जानुवारिनिफ्राय माने मागोनि उननिफ्रायनो जागायसिगोन आरो बिनि साख्रिया जानुवारि लास्ट सप्तायाव मोननो हागौ। डेट फिक्स नंथ'वा नाथाय जानुवारिनि लास्ट सप्तायाव मोननो हागौ। बेल' जे BTCनि जा आसामनि जा माने आसामनि सीमा बुंदोंमोन जे फेब्रुवारि 20नि सिगां एबा 15नि सिगांनो आसामाव जेसेबांनाखि साख्रि दङ पेन्डिं थानाय बेखौ होनांगौ एबा होगोन होननानै बुंदोंमोन। मानोना इलेक्सन जासिगोन नालाय इलेक्सननि उनावहाय सोर सरकार दागोन दाया आसामाव बे उननि बाथ्रा नाथाय बेखायनो बुंखादों CMआ जे 20 एबा 15 फेब्रुवारिनि सिगांनो आसामाव साख्रि होगोन होननानै आरो। दा आसामाव होनाय लोगो लोगो BTC आसामनि सिङाव नालाय बेखायनो BTCआवबो बेयो जाफैनो हागौ। दा BTCआव जोङो एक्सपेक्ट खालामबा फेब्रुवारि हमना ला नैबे 14 आरो 15 आरो 16 गेजेराव किजानि जिनोखि साख्रि ग्रेड 4खौ नोंथांमोना एबा ग्रेड 3खौहाय मोननो हागौ आरो नाथाय फिक्स नङा। बाट CMआ मोनसे इंगित होदों बा सिगनेल होदों जायखिजाया 20 एबा
15 फेब्रुवारिनि सिगांनो जिनिखि साख्रि बेखौ होनांगौ होननानै एबा होगोन होननानै बुंदों आरो दा बेखौ नायोबा BTC अबभियासलि एपइन्टमेन्ट लेटारखौ जोङो फेब्रुवारियाव मोननो हागौ बेनो जाबाय 14 एबा 15 नि गेजेराव जोङो मोननो हागौ आरो बाट फिक्स नङा दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि लेटेस्ट आपडेट